क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि थान्दै जख'न्थाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जलेश्वरी गेवलां फोथाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों 12, 13 आरो 14 जानुवारि खालाराव खुंफुंनो लानाय क'क्राझार जिल्ला एबसुनि खुंगा 52थि थान्दै जख'न्थाया दिनैनिफ्राय जागायबाय। थान्दै जख'न्थाइनि गिबि साननि हाबाफारि बायदियै गाहाय दरखं बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, मावसोम बादा बेखेवनाय, थान्दै बादा बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय बायदि हाबाफारिफोरखौ मावफुंनाय नुनो मोननाय जायो। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि थान्दै जख'न्थाइनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होदों क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथाङा। गिबि साननि हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि इएम फारियै उकिल मुसाहारि आरो रेवरेवा नार्जारि बिथांमोनखौबो थान्दै जख'न्थाइजों लोब्बा लाखिनानै बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोननाय जायो। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाइ बेखौ कसुगाव दख'रानि सिङाव थानाय जलेश्वरी गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि जे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों 12, 13, 14 जानुवारि बे सानथामनि जे हाबाफारि बेखौ बिथा खालायनानै जिल्ला आफादनि जे खुंनो लानाय 52थि थान्दै जख'न्थाइ बेवहाय जोङो जोंनि जे जिल्ला आफादनि जे बे थान्दै जख'न्थाइ बेवहाय गोबां माखासे हाबाफारि रनसायनानै बेखौ थि खालायनाय जादों। दिनैनिफ्राय जागायनाय जिहेथु जोंहा जोंनि जे मेइन गेट बेखौ बानजाय आफादनिफ्राय हास'नाय जाबाय आरो मोनफ्रोमबो जिहेथु जोंनि डेलिगेट हल लोगोसे जोंनि मावसोम बादा जोंनि मेइन स्टेज बेफोर गासैखौबो बानजाय आफादा मावखांनायनि उनाव दान्दिसे उनाव जोंहा गेलेमु बादायलायनाय हाबाफारि बियो जासिगोन। हौवासाफोरनि थाखाय भलिबल आरो हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि बादायलायनाय बे जागोन। लोगोसे लिटारेरि कम्पिटिसन बियो दिनैनिफ्राय जागायगोन। लोगोसे जोंहा हारिमु बादायलायनाय बेवहाय दोरोङारि दामजु दामनाय खाम, सिफुं लोगोसे बागुरुम्बा मोसानाय जोङो हाबाफारि बादायलायनाय लादों। बे हाबाफारियाव जोंनि मोनफ्रोमबो दख'रा आफादनिफ्राय बादायारि बिथांमोनहा बाहागो लाफैगोन, जोंनि फरायसा बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंहा गाबोन मोनसे सेमिनार जों लानाय जादों, बेनि थाखाय जोङो फुंखा सुबुं बिथांमोनखौ हांख्राय हरनाय जादों। जोंनि जे नेसनेल पार्क रायमना नेसनेल पार्क बेखौ लानानै जोङो मोनसे बे ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जों माबोरैहाय बे नेसनेल पार्क खाथियाव थानानै जोङो रांखान्थियारि मुलाम्फा जोङो लानो हायो बेनि थाखाय जों मोनसे सावरायमेल लादों। दा बेवहाय जोंनि फुंखा सुबुं महरै डिडि बर' बिथाङा बारग' फरेस्टआव खामानि मावनानै गोबां एवार्ड मोननाय, इन्टारनेसनेल लेभेलाव एवार्ड मोननाय आसाम गौरब बान्था मोनगिरि मानगोनां बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि बिटिआरनि फरेस्ट बिफाननि इएम रनजित बसुमतारी मानगोनां बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो लोगोसे जोंनि हल्टगर डिभिजननि डिअप' मानगोनां बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोबथा सानखालि गेवलां मेल मोनसे थि खालायनाय जादों। बे गेवलां मेलावहाय जोंनि जे गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' मानगेदेर बिथाङा बाहागो लागोन। लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा स्पेसियेल गेस्ट हिसाबै बाहागो लाफैगोन। मानिजाथाव प्रमद बर' मानगोनां बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि मानिजाथाव उरखावगोरा ब्रह्म सार मानगोनां बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि ओनसोलनि इएम जों लोगोसे एमएलए मानगोनां बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन। बे सानथामनि जे मेहेरगोनां हाबाफारि बेवहाय आङो जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा मानगोनां बिथांमोनखौ खावलायनो सानदों जाहाथे मोनफ्रोमबो जे हाबाफारियाव फैनानै बाहागो लानानै जाफुंसार जाफैयो। लोगोसे बे जे जख'न्थाइ बे जख'न्थाइनि गेजेरजों जोंहा बर' हारिनि थामोनथा रैखाथि लोगोसे जोंनि फंबाय बिनानावमोनखौ मोनफ्रोमबो इभेन्ट्सआव बा मोनफ्रोमबो आयदायाव जों माबोरै रोंखा राखा खालामनो हायो। लोगोसे जोंनि जे फैबाय थानाय समाव बर' हारिखौ जों माबोरै गेरेमसा माहारि दानाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि
आरो सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै जोङो दावगालांनो हानायजों लोगोसे बुहुमाव गेरेमसा बर' माहारि दानाय आरो लोगोसे जोंखौ जों माब्रै सिनायथि होनो हायो, सेल्फ एस्टाब्लिश खालामनो हायो, गावखौनो गाव जारिमिनारि सोरजिनो हायो, बेवहाय गोबां जों बाथ्रा सावरायनाय जागोन। जोंनि जेनेरेसनखौ बर' हारिखौ जोङो नेक्स्ट सेन्चुरिसिमनि जे दावगालांनायनि जे बाथ्रा बेवहाय जोङो गोथौयै सावरायनाय जागोन। जोंनि डेलिगेटआवहाय गोबां माखासे बाथ्रा सावरायनाय जागोन। बे ओनसोलखौ जोङो डेभेलप खालामनायजों लोगोसे जोंनि थामोनथा रैखाथि आरो बर' हारि जाथि हिसाबै जोंखौ गोजौ फारसे लानानै थांनायाव बा माखासे जोंखौ फैबाय थानाय समाव जोंनि जे माखासे खहा खालायग्रा बा जोंखौ जाय बिथांमोनहा माने सुथुर सानग्रा बा जों बर' हारि जाथिखौ जाय मानसिफ्रा दिनै माने गुबुन भाबै नायग्रा आरो लोगोसे जोंनि गेजेराव भुल बुजिनाय माखासे बेफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जागोन। लोगोसे बिटिआर एकर्डनि जे दफाफोर मावफुंनायनि बाथ्राखौ लानानै सावरायगोन। बेनि थाखायनो जोङो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों बे थान्दै जख'न्थायाव नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो। आथिखालनि जे बिटिआर एकर्डनि मावफुंनायनि सायाव बा जोंनि जे बिटिआरनि काउन्सिलनि गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांमोनहा रायजो राजानो गुवारै मेसेज होफैगोन। बिनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरबाय। दिनैनिफ्राय जे जागायनाय थान्दै जख'न्थाय बेवहाय जोङो खोब माखासे गाजा गोमजा हाबाफारिनि गेजेरजों बा बादायलायनायनि गेजेरजों जों खुंफुंनो थाखाय थागथियारि जादों आरो दान्दिसे उनाव जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिया बियो फारि फारि जालांसिगोन। थान्दै जख'न्थायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे मोजां थांखि लानानै खामानि मावनो हाथों आरो आं बयखौबो खावलायदों जाहाथे बयबो रायजो राजा बे सानथामनि हाबाफारिखौ मदद होयो आरो जोंनि गेजेराव जाहाथे मोजां मोनसे मेसेज फैयो जे जोंनि गेजेराव अनलायलायनाय थानो हाथों, जोंनाव जौगाथों आरो गोजोन थासारि फैथों। आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आगोलनिफ्रायनो मावबोबाय थादों जे ओनसोला थिग जानांगौ, बावहाय एन्टि ससियेल एक्टिभिटिस फ्रि जानांगौ आरो जोंनि गेजेराव गुबुन गुबुन हारि माहारिजों जाहाथे अनलायलायनानै रायजो जानो हाथों। दिनैहाय आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जथुम्मा बाहाय बाहागो लानो मोननानै आं गोजोननाय मोनदों। दिनैसिम आं दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि थान्दै मेलाव बाहागो लानो मोनैया गोबावसैमोन। दिनैहाय बेसेबांबा फ्राय 17-18 बोसोरनि उनाव आं बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। आसा खालामदों बे थान्दै मेला जाफुंसारगोन आरो जों बेखौ गोसोआव लानांगोन जे दुलाराय बर' फरायसा दानि फरायसायानो जोंनि गुबुन फैगोन सम बोसोरनि गासिबोनि गारजियान, दैदेनगिरि आरो खुंगिरि। दा ओंखायनो बे दुलाराय बर' फरायसाफोरनि जेसेबां जोंनि फरायसाफोर दं बिसोरनि दायथ'आ जाहैबाय गावखौ बे संगठनाव थानानै फरायनानै गोख्रों खालामनाय, शिक्षा दिक्षायैनो हक फिजिकेलि हक गोख्रों खालामना लाखिनाय आरो गावनि जे सेन्टिमेन्ट गावनि एटिटिउडखौ मटिभेट खालामनानै जोंनि फरायनायाव नांथाबनानै थानाय बेखौ आं लुबैयो आरो बिदि जानांगोन। दिनै जों बर' फरायसा आफादनि गेजेराव गोबां आनजाद फैदों गोदो जों जेब्ला एबसु खालामदोंमोन बे समनिफ्राय गोबां आनजाद फैदों, नाथाय बे आनजादाव देरहाबोदों एबसुआ खुनुदिन दिनैसिम फेजेननो हाबोआखै। दिनैसिमबो एबसुनि गेजेराव बा एबसुनि सायाव गोबां आनजाद फैदों, निस्सय बे आनजादखौ देरहानो हागोन आं आसा खालामदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियानो जाहैबाय गावखौ मोजां खालामनायजों लोगोसे जाथिखौ फोथांना लाखिनाय, जाथिनि थाखाय खामानि मावनाय आरो जाथिखौ गोजौ फारसे दैखांनाय आरो बे दिखांनायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फ्राय साक्सेस जादों आरो आसा खालामदों बाखि थानाय खामानिफोरखौ बे एबसुआ गोख्रोङै मावनानै साक्सेस जागोन आं बेखौ आसा खालामो। 2024-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इनस्टिट्यूट फसंथानाव एनएम आरो डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। एनएमनि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि DRDM मावखुलिनि सेरावनो थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो
9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।